Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दंजोबो। दा फाइनाली मे दानाव गोदान साख्रि वेकेन्सिनि रिजाल्टखौ होजोबगोन होनना बुंदोंबा नोंथांमोना साख्रि मोननायनि चान्सेसआ दङ मैक्सिमाम। बेनो जाबाय आसाम फरेस्ट, आसाम पुलिस, DHSFW एडुकेशन डिपार्टमेन्टआव नोंथांमोना गोबां साख्रि मोननो थांगासिनो दङ। आरो लोगोसे काट अफ फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेसेबां थांमारखो ड्राइभार पोस्टआव, लोगोसे कन्स्टेबलआव AFPF आरो गार्डआव आरो लोगोसे ग्रेड 1 आवहाय फिजिकल टेस्टनि काट अफ बेसेबां थांथावना जों एनालाइज खालामगोन। मानोना जों दाखालि ड्राइभार पोस्टआव नोंथांमोननो मोनसे एक्सपेक्टेड काट अफ होदोंमोन जे 30 थांगोन होननानै, दा फाइनाली थांबाय। एन्ड बेनिफ्राय खायसे 30 आव पास जादों आरो खायसे 31 एबा 32 मोननानैबो पास जायाखै। बिनि सायावनो मोनसे डिटेल्स भिडिअ लाबोदों जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायो। एन्ड बेनिफ्राय जों हमनो हागोन जे कन्स्टेबल लेभेलाव बेसेबां थांथावना काट अफ। स' बिदिब्ला जों थांनिफ्राय अफिसियेल वेबसाइट आसाम पुलिसनियाव। दा बेनिफ्राय जों रिजाल्ट पर्टेलाव फैयोबा दासिमबो बिसोरो आपडेट खालामना होनो हायाखै काट अफखौहाय जे एसटि वाइसआव कास्ट वाइसआव बेसेबांखिनि थांदों होननानै। नाथाय जों बेनिफ्राय रिजाल्ट पर्टेलाव जों नुनो मोना। अब्लाबो जों एडमिट कार्डआव थांनाय लोगो लोगो गाव गावनि आइडिखौ होनानै जों डाइरेक्ट रिजाल्टखौ नायनो हायो, क्वालिफाइड एबा डिसक्वालिफाइड। स' जायफ्रा क्वालिफाइड जाबाय नोंथांमोना थांनांसिगोन स्किल टेस्टआव, बेनो जाबाय ड्राइभार पोस्टआव एडमिट नोंथांमोना बेयाव चेक खालामबानो जाबाय। स' बेनिफ्राय मोनसे नटिस खालाम, पोस्टआ मोननै रोखोम दङ, मोनसे जाबाय कन्स्टेबल ड्राइभार आरो मोनसे जाबाय ड्राइभार। अके, दा नोंथांमोना ड्राइभार आरो कन्स्टेबल ड्राइभाराव ओरैबायदि काट अफआ गोजौ गाहाय थाङो, बेखौ नोंथांमोना नाय। पोस्ट वाइसआव नाय, बिथिंहाय 36 एन्ड बिथिंहाय 142 दङ। स' बेखौ नायनानै जि पोस्टआ खम बेयाव काट अफआ गोजौ थांदों, जेरै 32 गाहाम आरो मोननै मोनथाम एप्लाइ खालामदोंबा चान्सेसआ बारा थायो, बेखायनो प्रिफारेन्सखौ नोंथांमोना होनांगौ। दा हमना ला मोनसेल' खालामदोंबा मोनसेल' नोंहा चान्सआ दङ नालाय, बेखायनो काट अफ गोजौ थांबाय। दा मोननै खालामदोंबा नोंथांमोना मोननैयावबो मोनसेनाव मोनसे चान्सेस थायोमोन, बेखायनो मोननैबो खालामनांगौ। दा बेबायदिब्ला कन्स्टेबल ड्राइभाराव काट अफआ गोजौ थांदों एन्ड बेनिफ्राय ड्राइभारावहाय 142 नालाय बेयाव एसे खम काट अफ थांदों, जेरै 30.54 बेबायदि मिनिमाम मोननाय जादों आरो क्वालिफाइड जादों। दा खायसेया 31 मोननाबो मानो क्वालिफाइड जायाखै होनो, दा बेनो आरो बाथ्राया। स' नोंथांमोना बेबायदि जादों जानांगौ। एन्ड बेनिफ्राय काट अफआ बेसेबां थांखो जों बेखौ नुनो मोनासै दायो अफिसियेल हिसाबै, नाथाय होयोब्ला जोबोर मोजां जागौ। दा बिनिफ्राय लोगोफोर कन्स्टेबलाव बेसेबां थांथावना 32, 33 बेबायदि थांगोन नामा गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ। दा जुदि ड्राइभाराव 30 थांदोंब्ला एबा 30 प्लास थांदोंब्ला अब्ला नोंथांमोना कन्स्टेबलाव एसे बारायना लाबानो जाबाय। एन्ड फिमेला 29, 30 आव थानो हागौ, नाथाय मेलाव एसे बारा थांगोन, 32, 33 थांगोन बायदिखौ मोनदों। बाट एसे खमबो जानो हागौ, एसे खम बारा थांगोन, बेखौ नोंथांमोना मिथिखासिगौ। एन्ड बेनिफ्राय कन्स्टेबलाव ओरैबायदि एप्लाइ खालामदों 10 पास, HS पास, डिग्री पास बयबो खालामदों नालाय, बेखायनो कम्पिटिसना एसे बारा जादों, बेखायनो काट अफआ 32 बारा थांनायनि चान्सेसखौ बादि मोनदों। बाट एसे खमबो थांनो हागौ, बे नोंथांमोननि बाथ्रासै। स' बेखौ नोंथांमोनाबो मिथिखागोन। स' बेनिफ्राय फरेस्ट गार्डआव 31 एबा 30, 32 बेबायदिनो सेम थांनायनि चान्सेसआ दङ। मानोना बे जाबाय HS पास लेभेलनि आरो HS पास लेभेलावबो डिग्री पासआ खालामनो हायो, नाथाय 10 पासआ हायाखैमोन। स' बेखायनो बेबायदि एसे सेम थांगोन बायदिखौ नुनो मोनदों। एन्ड बेनिफ्राय दानिया फैदो ग्रेड 1 आवहाय बेसेबां थांगोन, गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ। दा ग्रेड 1 होनोब्ला डिग्री पासआल' खालामनो हादों आरो डिग्री पासफोरा मेक्सिमाम एप्लाइ खालामाखै आरो रानिंखौ गोबां एबसेन्ट खालामदों। स' बेखायनो 28 निफ्राय 30 नि गेजेराव थागोन बायदिखौ नुहुरदों। दा समासो मा खिथायो नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय बेसेबां थांथावना। 40 नि गेजेराव हमना ला 28, 30 नि गेजेराव थागोन बायदि मोनदों, मेल फिमेल, जाहाथे नोंथांमोना बेखौ एसे नटिस खालामो। मानोना बे जाबाय ग्रेड 1 पोस्ट आरो पोस्टआबो 264 आव दङमोन, बेखायनो 30 नि खाथियावबो थागोन बायदि चान्सेसआ दङ। दा जियानो जा लोगोफोर, नोंथांमोना बेखौ समजों लोगोसे मोनगोन आरो जेब्ला अफिसियेल नटिस फैयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन। एन्ड बेनिफ्राय मे दानावनो नोंथांमोना साख्रि मोननायनि चान्सआ दङ आसाम पुलिस, आसाम फरेस्ट, कन्स्टेबलाव गासैबो। एन्ड बेनिफ्राय रिजाल्टआ नेक्स्ट उइकआव फैनायनि चान्सेसआ दङ बारा, बेनो जाबाय दा जाखाजोब्बाय नालाय गासैबो डिटेल्सआ। जास्ट रिलिज खालामनांगौ फिजिकेल टेस्टनि काट अफ आरो नोंथांमोनखौ लांगोन एग्जाम। एग्जामा 50 मार्क्सनि एग्जाम जागोन कन्स्टेबलाव, एन्ड ग्रेड 1 आवहाय नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम आरो बेयाव नोंथांमोना नेगेटिभ मार्किं एबा दं एबा गैया बे डिटेल्सखौ मोनगोन। एन्ड लास्टआव 1/2 नोंथांमोनखौहाय भाइभा टेस्ट लागोन, जेराव नाम्बार 5 दङ। स' बे गासैबो जोबोब्ला मे दानाव नोंथांमोना साख्रि मोनगोन आरो बे एग्जामा थाबैनो जासिगोन। मानोना मेयावनो साख्रिनो आसाम स्टेट एबा आसाम बाजेटआव बुंगासिनो दं, बेखायनो 1 लाखनि आन्दाराव गासै 40,000 नि खाथियाव साख्रि होगोन होनना बुंदों। दा बेजों लोगोसे DHSDME आरो लोगोसे एडुकेशन डिपार्टमेन्टआवबो साख्रि होगोन। टिचार्स भेकेन्सिस जेरावनोखि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागासिनो दं, नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन। आरो नेक्स्टआव नोंथांमोना मे दानावनो गोबां साख्रि मोनबावनो हागौ आरो नटिफिकेसन फैनो हागौ, जेरै आसाम पुलिस। स' लोगोफोर आसाम पुलिसावबो गोदान फैगोन बायदि। दा हमना ला 40,000 थांदों, हमना ला 1 लाखनि आन्दाराव, अब्ला स' गोबां पस्टआ बाखि थाबावगोन, 30,000 नि खाथियाव थाबावगोन बायदि मोनदों। मानोना गासैबो एफर्म लेटारखौ होनाय जाजोबाखै 1 लाखनि आन्दाराव। स' बेखायनो नोंथांमोना 1 लाखनि आन्दाराव गोबां साख्रि मोनगोन। आसाम पुलिसावबो गोदान भेकेन्सिस फैगोन, AVUB कन्स्टेबल फैगोन आरो गोबां डिपार्टमेन्टआवबो साख्रि फैगोन। एन्ड बेनिफ्राय BTC आवबो एक्सट्रा फैगोन। दा जायखिजाया नोंथांमोना 30,000 नि खाथियाव गोदान भेकेन्सिस मोननायनि चान्सेसआ दङ।